खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 12 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन। गोबां सुबुंफोरानो सुथुर जागोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि निदान खैफोद नुजाथिनो हागौ। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गोसो हमथाना थानाया गोनां। मिथुन राशि मोजां सान। लोगोफोरजों गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन। रंजा खुसिजों सानखौ बारहोहरनो हागोन। कर्कट राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन। जिउआव दावगालांनो नखरनि आरो समाजनि थुलुंगा मोनगोन। साना गोजोनै बारलांगोन। सिंह राशि सोलोंथाइ लानायाव हेंथा नुजाथिगोन। गोबां रांनि आंखाल जागोन। गुबुननि हेफाजाब लायोब्ला मोजां। कन्या राशि गाज्रि सान। गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन। गोसोखौ हमथाना थायोब्ला रेहाय मोनगोन। तुला राशि गोजोननि सान। गोसो होनानै नाजायोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। नखरनि सुबुंफोरजों लोगोसे रंजा खुसियै सानखौ बारहोहरनो हागोन। वृश्चिक राशि फालांगि खालामोब्ला गोबां रां खहा जागोन। मुवा बेसाद फाननाय बायनायनि सिगां गोबां खेब सानग्रोनांगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। धनु राशि रंजा खुसिनि सान। गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मकर राशि देहा सावस्रिया गोग्लैसोनो हागौ। बेमार आजार जागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कुम्भ राशि साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन। नखरनि थासारिया जौगागोन। रंजा खुसियै साना बारलांगोन। मीन राशि गोजोननि सान। मावनो लानाय खामानिया जाफुंसारगोन। जिउआव गिदिर जाफुंसारनायखौ मोनफुंनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।